लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआ जागोन इनफरमेशन हिसाबै नोंथांमोननि थाखाय जा दाख्लै बावैसो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव गोबां फरेस्टनिनो माखासे जबफोर एबा पोस्टफोर गोबां पोस्ट नोंथांमोना एप्लाइ खालामखांबाय। दायो बिनि थाखाय पेड जानो गोनां दङ एबा फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट। बे पेडआ फैगौ 9 तारिख खालि बे पेडनि थाखाय एडमिट होसिगोन लोगोफोर आरो बे एडमिटखौ 9 तारिख खालि डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो 13 फेब्रुवारि 2023 नि 13 फेब्रुवारिनिफ्राय बे पेडआ स्टार्ट जागायगोन लोगोफोर। बिनि थाखायनो नोंथांमोना जाहाथे प्रिपेयार खालामो एबा प्रिपारेसन खालामो, नोंथांमोना सांग्रां जायो आरो नोंथांमोना मोजाङै मोजां बे फिजिकेलि पेड बेहाय पास जानानै थांगोन आरो मोजाङै नोंथांमोना मोजाङै मोजां गासैबो जब मोननो हानाय जागोन। दायो आसा खालामो नोंथांमोना बे एडमिटखौ फैगौ 9 तारिख खालि डाउनलड खालामनानै लायो। गाहायाव होनाय लिंक दंखायो slprbassam.in, बेहाय नोंथाङा थांनानै एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो नोंथाङा नोंथांनि माखासे पार्टिसिपेट खालामनो गोनां जा इन्टारभिउ एबा पेड बेहाय नोंथाङा मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै माय बड' टेक चेनेलनिफ्रायबो नोंथांनिसिम आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों। बेयाव फोरमायनो गोनां दङ होननानै आं एसेब्लाबो सानबावो। नोंथांमोना जानो हागौ फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड आरो AFPF दङ। बेफोरनि गेजेराव बबेनि थाखाय बे पेडआ जागायगोन बेखौ नोंथांमोना कनफिउज जानो हागौ। नाथाय बेवहाय जोङो साननो हायो ग्रेड 1 आरो ग्रेड 2 एबा फरेस्ट गार्ड बिसोर मोननैनि गेजेराव खनसे पेड लानायानो जानो हागौ। नाथाय AFPF जा कनस्टेबल, बे कनस्टेबलनि थाखाय सेकेन्ड टाइम बिथांमोना पेडखौ कन्डाक्ट खालामनो हागौ। दायो जों बेबायदि आसा खालामनो हायो नोंथांमोना बेहाय बेले बेजे जानो गोनां गैया। नोंथांमोना जेब्ला एडमिटखौ डाउनलड खालामनानै लागोन ना, अब्लानो नोंथांमोना बेवहाय एडमिटआवनो गासिबो मेनसन खालामनाय थागोन। अब्ला जों बेहाय जोङो बुजिनानै मोननो हागोन नोंथांमोन। अब्ला नोंथांमोना 9 तारिख खालि नेनानै थादो। थेंक इउ।